guys, Welcome back to our channel. जोंहा दिनै माने नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। बरायनो बावगारदों सिगां निमाहा होदो। माने जोंहा दिनै मा खालामनानै थानो माने सासे आदायाहाय मोनसे जायगायाव केन्टिन होयो आरोना दा नोंथांमोनखौ जोङो बे जायगासिम लानानै थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनोबा नायलांबानो जाबाय जोंनि भिडिअखौ देखायनायसै लोगोसे फिडबेकबो होगोन नायलांदो लाजिबाय दा ओमफ्राय बोलो बोलो कुछ मा क्यों बोलूं? तू नोंसो होननो नागिरदों दा। आयौ बे लाखिग्रा खस्थ' मिथिया दखानाव। मिथिला बिउनिफ्राय मा होनोमोनलाय बेखौ मार्टियारसिम बिउनिफ्राय मार्टियारसिम होनलायलांबाय सरि नङा एक्चुवेलि फैयाया जा गोबाव जाबायना मार्टियार्स दिनैसो सफैबाय ओमफ्रायो माने बिराद गोबाव जाबाय आरोना ओरैसिम फैयैया लाइन गारिजों माने अट'जों आरो ओमफ्राय दा जोंहा मा जाखो प्रब्लेमा लाजिनोबो ओंखारलायो मा टाउननिफ्राय टाउननिफ्राय मार्टियार्ससिम अट' भाराया 30 लादों नंगौना नङा जाखो मिथिला जोंहा 20 होनानै ससे थाबायबोलायलायबावबायमोनरा ओमफ्रायहाय उनावहाय होनबासो 30 होननानै लेंहरफिनजालायनाय लासिंसि जादों दा नोंथांमोना नंगौना नङा जाय क'क्राझारनि खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय दा जों सफैबाय जायगायाव बिराद मोजां दा देखायलांनोसै जों मा खालामो नोंथांमोननो बिबारानो माबाजोबलायलायबाय जोंना आदाया बेनो ओं नङा गथ' गोथाव सोङो जोंना आदाया स्पेसियेलि टुप्पा फेभरेट आंनि आं रायखांबाय थायोथ' आदा नोंनि टुप्पाखौ बे जायगायाव मानसिफ्रा लकेलनि बा ओरै क'क्राझारनि जायगानि मानसिफ्रा बेलासियाव बेरायनोबो फैयो आरोना फेमिलिनि बैयाव दङ नै मानसिफोर बिराद मोजां जायगाया थान्दा दा नोंथांमोनहाबो फैनानै बेरायफैनो हागोन बे जायगायावनो आदामानि रेस्टुरेन्टआ थांगासिनो बेयाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि खय बोसोर जाखोथाय आंहा बेयो सिङाव ये गालि मा खालामनो नागिरखो नों साइकेल अरे हनै दुस्थ'खा गिना ओंखारलायलायबाय गालि होथारदोलै बलासो किउट नाया गल फिस गैया सफैबाय
थांनांगोन जागोन थांनांगोन जागोन बिस्रा गोबावनि उनाव दिनैसो मोनदों हाबनानै थाहैनांगोनबो मास्टारशेफसो जेन'बा एक्टिंआ अभार एक्टिं gitu kan मादि गोथाव थावा मिलौलायनाय मारै मानि बे पक ना चिकेनखौ लाबोदों आदाया गाव जानानै जेनेबा टेस्टखौ मोनथियासै बिदि जाबाय नामा फिडबेक होग्राया मास्टारशेफआनो बारा थिग नङालै माबाया फिडबेक होग्राया गोबाब्रै मोनदोंमोन गोबाबबो नङा गोथाव साबसिन सुबा लोंनायनाय गोथाव गगा मोननायावसो मोननांगौ बे सुपखौ बुजिनाय नंला नायग्राफ्रा नोंसोर मानि लाब लसनि रायलायदों थारमाने आदाया गालिनि हाबायाव थाङाबा हालाब जाबायब्रा आदानि ट्रिट बिराद गोथावमोन नोंथांमोना फैनानै जाफैनो हागोन बिराद मोजां स्पेशेलि टुप्पा बिराद टेस्टिखा अपोजिट बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आरोना आदा मा नाममोनलाय रेस्टुरेन्टनि नामा लाइजौ रेस्टुरेन्ट फैनो हागोन दा जोंना भिडिअ'आ एसेनोसै स' बाय बाय एन्ड गुड नाइट बाय बाय